नखरनिफ्राय गोजोन हामलायनाय थाबाय आंनि खन्थाइनि मुं थार गोसो थोनाया बेनो नङा होनबा नों जेबो बुङाब्लाबो नोंनि गोसोनि खोथा बुजि मोनो आं नों नायाब्लाबो नोंनि मेगनाव नुनो मोनो मोनसे समायना सोरगि आसायानो थांना थानो नंगाबोयो गाबोननि थाखाय गाबोननि आरो बिरै बिरै बावगोमानो आं बावगोमा लोगो हमनायनि दंमोन थारैनो गावनो थांनो सममोन थारैनो गावनो थांनो सममोन नाथाय बै समफोरा फैफिननाय नङा माब्लाबा बे गोरबोआव महर मोननाय नोंनि आंनि लाइजाफोराव लाजिनायजों आंनि खारबाय लाजिनायजों आंनि खारबाय बेफोरनि गासैबो थार गोसोनि गोथां अख्रां बायदि थार अननाय नङा होनबा थार अननाय नङा नों माब्लाबा अख्रां गंसे गोरा सोमोन्दोजों गोहो होनानै रावफोरानो थार गोसो थोनाय राव नङामोन होनबा राव नङा औ नंमारगौ बेफोरनो गासैबो थार अननाय थार गोसो थोनाय थार मोजां मोननाय थार मोजां मोननाय